गिबि सेन्टारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि नैबे बेलासि समाव बे इसोरनि बोसोनाव आरोबाव लोगो लाज्लायनायनि थाखाय आरो साफ्रोमबो फोरोंगिरिफोरनिसिम हेपि टीचार्स डे। इसोरा नोंथांमोननि फोरोंनायाव अरायबो लोगोसे थानानै नोंथांमोनखौ दैदेनफ्लायथों। फै दायो जोङो बोसोननि फारसे थांनि। आं बोसोनखौ फरायनो लादों लुकासनि लिरनाय 6 अध्याय 40 पद। बेयाव बुंदों जाहैबाय सोलोंग्राया गावनि फोरोंगिरिनि देरसिन नङा, नाथाय जेब्ला सोलोंग्राया गावनि सोलोंनांगौखौ सोलोङो अब्ला बियो गावनि फोरोंगिरिनि समान जायो। दिनै जों बे बाथ्राखौ बयबो मिथिखागौ, सासे मोजां फोरोंगिरि जानो थाखाय सिगाङावनो सासे मोजां सोलोंगिरि जाग्रोनो नांगौ आरो सासे मोजां बुंथिगिरि जानो थाखाय सासे मोजां खोनासंगिरि जानो नांगौ। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, नाथाय जेब्ला सोलोंग्राया गावनि सोलोंनांगौखौ सोलोङो अब्ला बियो गावनि फोरोंगिरिनि समान जायो। सासे फोरोंगिरिया ओरैनो फोरोंगिरि जानो हाया जेब्लागुमानि बे सोलोंनांगौखौ सोलोङाब्ला। फोरोंगिरिफोरा जाहैबाय मोनसे जोंबाय थानाय देम्फुफोर बायदि, जायहा गावनि जोंनायनि स्रांखौ गुबुननोबो होयो। फोरोंगिरिनि गुदिया जाहैबाय जोबोद गोखा, नाथाय बिनि फिथाइया जोबोद गोदै। जेब्ला स्टुडेन्टफोरा उन्दै क्लासाव थायो, थाखोसे थाखोनैफोराव थायो, अब्ला बे समाव फोरोंनाय समाव जोबोद बुजानो गोनां जायो, रोङिखौ रोंनो थाखै, बुजियिखौ बुजिनो थाखै, जायनि गेजेरजों सासे गोरों मानसि जायो, जायनि गेजेरजों सासे गोरों फोरोंग्रा जायो। मानि थाखाय सासे गोरों मानसि जाखो? मानि थाखाय सासे मोजां फोरोंगिरि जाखो? मानोना बै समाव फोरोंगिरिया खोमायाव खेबनायनि थाखै, आखायाव स्केलजों बुनायनि थाखै, रायनायनि थाखै दिनै सासे मोजां फोरोंगिरि जादों, सासे गोरों मानसि जानो हादों। दिनै मानसिनि जिबनाव जुदि सोलोंथाइ गैयाब्ला, दिनै मानसिनि जिबनाव जुदि सासे फोरोंगिरि गैयाब्ला, मानसिनि जिबना जाहैबाय मोनसे बन गोरानफोर बादि, जेबो खामानियाव उदाया, अर सुजानायावल'। दिनै जेरैबादि बिफां गाखोनो थाखाय दालाइखौ नांगौ, थिग बेबादिनो हारिखौ जौगानो थाखायबो मोनसे सोलोंथाइखौ नांगौ। दिनै स्कुल हिसाबै, कलेज हिसाबै जों बयहाबो फोरोंगिरिफोर थायो, नाथाय बिनि अनगाबो जोंहा गाव गावनि नखराव फोरोंगिरिफोर दङ। बे जाहैबाय जों गाव गावनि बिमा बिफा, बिसोरनो जाहैबाय जोंनि गुदि फोरोंगिरिया, आरो जोंनि गुदि फरायसालिया जायो जाहैबाय जों गाव गावनि न'आवनो। दिनै नोंखौ सोर थाबायनो थाखाय फोरोंखो आखायाव हमनानै? दिनै सोर नोंखौ जानो थाखाय फोरोंखो? दिनै सोर नोंखौ रायलायनो थाखाय फोरोंखो? दिनै सोर नोंखौ मोजां गाज्रि सिनायहोखो? दिनै सोर नोंखौ दैदेनगासिनो? बे बिमा बिफायासो, जों गाव गावनि मामि बाबायासो। दिनै नोङो नोंथांनि फोरोंगिरिफोरखौ मान सनमान बावनो हागौ, रेसपेक्ट खालामनो हागौ, बिसोरनो गिफ्ट होनो हागौ। नंगौ, मोजां, जोङो मान सनमान होनांगौ, रेसपेक्ट होनांगौ जोंनि फोरोंगिरिफोरखौ। नाथाय बिनि अनगाबो दि नोंहा नोंनि नखराव फोरोंगिरि सानै दङ, बिसोरखौ मा नोङो मान सनमान बावदों ने? रेसपेक्ट होदों ने? गिफ्ट होदों ने बिसोरनो? जायानोखि दिनै नोंनि गुदि फोरोंगिरि, जायानोखि दिनै नोंनि सेथि फोरोंगिरि, जायानोखि दिनै नोंखौ जिउआव माबादि थांनानै थानांगौ नोंखौ फोरोंबोगासिनो, नोंनि आगानफ्रामबो नोंजों लोगोआव थानानै नोंखौ दैदेनबोगासिनो नागाराजासे। बे बिमा बिफाखौ, बे फोरोंगिरिखौ नों माबादि रेसपेक्ट होखो, माबादि मान सनमान होखो? नोंनि फोरोंगिरिखौथ' नोङो जोबोद मोजाङै मान सनमान बावबाय, बिसोरनो गिफ्ट होनानै बिसोरखौ रेसपेक्ट खालामबाय, नाथाय नोंनि आइ बाबानो नोङो मा होखो? जायानोखि नोंखौ दिनैसिम उन्दैनिफ्राय फोरोंबोगासिनो। नों गावनि स्कुलनि, कलेजनि टिचार्सफोरखौ, फोरोंगिरिफोरखौ मान सनमान बावनानै बिमा बिफाखौ जुदि दाखोरनि समान खालामोब्ला, जाम्बा जाम्बि बायदि नोङो जुदि साननानै लायोब्ला गोरोन्थि जागोन। जायनि जाहोनाव बुंदों बोसोनाव, गथ'फोर नोंसोरो खृष्टान गथ' जानायखाय गाव गावनि बिमा बिफाखौ मानि, बेनो सेथि हुकुमा होननानै।